Hello friends, welcome back to the channel. नोंथांमोनखौ गिबियावनो टेक्न' बर' चेनेलाव बरायनाय जाबाय आरो दिनै बे मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो बरायफिननाय जाबाय। जोंहा दिनै 4 आगष्टआव बे 4 आगष्टआव जोंहा गासै 7टा साख्रिनि रिक्रुटमेन्ट फैदों। बेनि बागैनो आं नोंथांमोनखौ नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों खोन्थानो नागिरदों। बे जबा गासै जबनि लकेसना अल इन्डियानिफ्राय फैदों आरो जबनि लकेसना जायफोर बिथांमोना 80, 10, 12 एबा डिग्री फरायनाय बिथांमोना अनलाइन एबा अफलाइननि जोहै एप्लाइ खालामनो हागोन। हौवासायानो जा हिनजावसायानो जा नोंथांमोना एप्लाइ अनलाइन खालामनो हागोन आरो भिडिअनि गुबै टपिकआव थांनायनि सिगां आं मोनसे रिक्वेस्ट खालामो नोंथांमोनसिम चेनेलाव गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे बेल आइकनखौ दाबायनानै हो। दायो आं फैबाय भिडिअनि गुबै टपिकआव आं जागायनोसै। फार्स्टनि रिक्रुटमेन्टआनो जाबाय UKSSSC रिक्रुटमेन्ट। बेनि अर्गानाइजेसन नामानो जाहैबाय साबअर्डिनेट सार्भिस सेलेक्शन कमिसन आरो बे अर्गानाइजेसन नामा बेनो आरो पस्टनि नामा होनाय दं ग्रुप C स्टेन'ग्राफार पार्सनेल एसिस्टेन्ट एकाउन्ट्स क्लार्क। बे जाबाय पस्टनि नामफोर आरो भेकेन्सिया गासै होनाय दं बेहाय 300 टटेल भेकेन्सि होनाय दं गासै पस्ट दङ। नोंथांमोना पे स्केल एबा सेलारि हिसाबै मान्थलि मोननो हागोन 21,000 निफ्राय 69,000 सिम गासै मोनथाम पस्ट दं नालाय बेहाय 29,000 निफ्राय 92,000 सिम 35,000 निफ्राय 1,12,000 सिम। जायफोर बिथांमोना 12th पास जानाय एबा हायार सेकेन्डारि पास जानाय बिथांमोनानो अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन। एजनि लिमिटआ 18 इयार्सनिफ्राय 42 इयार्सनि गेजेराव थानाय गासैबो एप्लिकेन्टआ एप्लाइ खालामनो हागोन। एप्लिकेसन फिस हिसाबै जेनेरेल OBC फोरनि थाखाय 300 लादों। जायफोर बिथांमोना SC ST बिथांमोननि थाखाय लादों 150। जोंहा सिलेक्सन प्रसेसआ जागोन रिटेन एग्जाम। नोंथांमोना बेखौ अनलाइनै एप्लाइ खालामनो हागोन एप्लाइ मडआ जोंहा अनलाइन आरो जबनि लकेसना उत्तराखन्ड इन्डिया। नोंथांमोना बे अफिसियेल वेबसाइटखौ आंनि बे भिडिअनि डिसक्रिप्शनाव नोंथांमोना मोननो हागोन। इम्परटेन्ट डेट जोंना लास्ट डेटनि एप्लाइआ जोंना अनलाइना 14 सेप्टेम्बरसिम आरो नोंथांमोना पे खालामनांगोन 16 सेप्टेम्बरनि सिगां नोंथांमोना अनलाइन पे खालामनांगोन आरो इम्परटेन्ट लिंक्स होनाय दं बेस्टनो FPA नटिफिकेसन PDF नोंथांमोना बेनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिप्शनाव मोनगोन। एकाउन्ट क्लार्कनि बे नटिफिकेसनखौ नोंथांमोना मोननो हागोन। एप्लाइ खालामनो थाखाय अनलाइन एप्लाइआव थांनानै एप्लाइ खालामहैनो हागोन नोंथांमोना। आं लिंकखौ भिडिअनि डिसक्रिप्शनाव होनानै दोनखादों। सेकेन्ड नाम्बार पस्टआ जाबाय ICFRE बे बिनिफ्राय रिक्रुटमेन्ट फैदों जायनि अर्गानाइजेसननि नामखौ होदों इन्डियान काउन्सिल अफ फरेस्ट्रि रिसार्च एन्ड एडुकेसन। बेनो जाबाय जोंहा अर्गानाइजेसननि नामा। पस्टनि नामा होनाय दं माल्टि टास्किं स्टाफ MTS फरेस्ट गार्ड लवार डिभिजन क्लार्क LDS होनो जायखौ। गासै पस्टआ बेहाय गोबां होनाय दं भेरियास पे स्केल नोंथांमोना लेभेल 1-2 नि जोहै सेलारिखौ मोननो हागोन मान्थलि। क्वालिफिकेसना 10th 12th पास जानाय बिथांमोनानो अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन। जायफोर बिथांमोना मेट्रिक पास हायार सेकेन्डारि पास जानाय। एज लिमिट हिसाबै 18 निफ्राय 22 इयार्ससिम होदों। एप्लिकेसन फिस हिसाबै जेनेरेल OBCनि थाखाय 300 SC ST फोरनि थाखाय बिथांमोना 100 रुपिस होनांगोन। एप्लाइ खालामनाय समाव सिलेक्सना जोंहा जागोन रिटेन टेस्ट ओमफ्राय टाइप राइटिं टेस्ट जागोन। एप्लाइ मडआ नोंथांमोना बेखौ अफलाइन एप्लाइ खालामनो हागोन। जबनि लकेसना जादों रान्चि झारखन्ड। अफिसियेल वेबसाइटखौ नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिप्शनाव मोननो हागोन। लास्ट डेटआ जोंहा एप्लाइनिया 11 सेप्टेम्बर 2020। नोंथांमोना बे 11 सेप्टेम्बरनि सिगां एप्लाइ खालामबानो जाबाय। नोंथांमोना बे एप्लिकेसन फर्मखौ आं बे भिडिअनि डिसक्रिप्शनाव होनानै दोनदों। नोंथांमोना डाउनलड खालामनानै नायनो हागोन एप्लिकेसन फर्म आरो नटिफिकेसनखौबो। अफिसियेल लिंकखौबो नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिप्शनाव मोननो हागोन। थार्ड नाम्बार रिक्रुटमेन्टआ जोंहा हाइ कर्टनिफ्राय फैदों हाइ कर्ट रिक्रुटमेन्ट। अर्गानाइजेसननि नामा हाइ कर्ट। पस्टनि नामा होनाय दं बेहाय ड्राइभारनि पस्ट दङ। गासै भेकेन्सि बेहाय पस्टखौ गोबां होनानै खोन्थादों बेहाय पे स्केल नोंथांमोना सेलारि हिसाबै 14,600 पार मान्थ नोंथांमोना मान्थलि मोननो हागोन आरो सेलारि। क्वालिफिकेसना मेट्रिक पास। जायफोर बिथांमोना 10th पास जानाय बिथांमोनानो एप्लाइ खालामनो हागोन अनलाइन। एज लिमिटआ 18 इयार्सनिफ्राय 40 इयार्सनि गेजेराव थानाय गासैबो केन्डिडेटआ एप्लाइ खालामनो हागोन। जेनेरेलफोरनि थाखाय एप्लिकेसन फिसआ 400 लादों। SC ST फोरनि थाखाय 250 लादों। सेलेक्सन प्रसेसआ जब टेस्ट जागोन स्क्रिनिं टेस्ट ओमफ्राय इन्टारभिउ लागोन। एप्लाइ मडआ अनलाइन। जबनि लकेसनखौ बेहाय राजस्थान होदों राजस्थान इन्डिया जबनि लकेसना। नोंथांमोना बे अफिसियेल वेबसाइटखौ भिडिअनि डिसक्रिप्शनाव थांनानै चेक खालामहैनो हागोन। इम्परटेन्ट डेट्स लास्ट डेटआ जोंहा एप्लाइनिया 31 आगष्ट। नोंथांमोना अनलाइन पे खालामनायनि लास्ट डेटआ बे होनाय दं 1 सेप्टेम्बर 2020। इम्परटेन्ट लिंक्स नोंथांमोना बे अफिसियेल नटिफिकेसन PDF नोंथांमोना बेखौ डाउनलड खालामनानै नायग्रोनो हागोन एप्लाइ खालामनायनि सिगां। आं बेखौ लिंकआव भिडिअनि डिसक्रिप्शनाव होनानै दोनखादों। एप्लाइ अनलाइन लिंकखौबो आं भिडिअनि डिसक्रिप्शनाव होनानै दोनदों। नोंथांमोना एप्लाइ अनलाइनाव थांनानै एप्लाइ खालामनो हागोन।
4 नाम्बार रिक्रुटमेन्टआ जादों एनसिएल रिक्रुटमेन्ट जायनि अर्गानाइजेसना जाबाय नर्दार्न कलफिल्ड्स लिमिटेड होनदों पस्टनि नामा होनाय दं सुपारभिजर टेकनिशियान गासै भेकेन्सि होनाय दङ 512 पे स्केल हिसाबै नोंथांमोना 31,852 मोनगोन पार मान्थ आरो जायफोर टेकनिशियान बिथांमोननि थाखाय 1,000 पार डे मोननो हागोन क्वालिफिकेशना जायफोर बिथांमोना मेट्रिक पास जानाय ITI डिप्ल'मा गोनां बिथांमोनानो एप्लाइ अनलाइन खालामनो हागोन एजनि लिमिट होनाय दं जायफोर बिथांमोना 18 इयार्सनिफ्राय 30 इयार्सनि गेजेराव थानाय गासैबो एप्लिकेन्टआ एप्लाइ खालामनो हागोन एप्लिकेसन फिस हिसाबै OBCनि थाखाय 500 लादों SC ST फोरनि थाखाय निल सेलेक्शन प्रसेसआ जोंहा रिटेन एग्जाम जागोन एप्लाइ मोडआ अनलाइन जबनि लकेशना अल इन्डिया माने गासिबो अल इन्डियाआवनो जागोन जबनि लकेशना अफिसियेल वेबसाइट होनाय दं नोंथांमोना बेखौ भिडिअनि डिसक्रिप्शनाव मोननो हागोन लास्ट डेट एप्लाइआ जोंना अनलाइननिया 25 आगस्ट 2020 इम्पर्टेन्ट लिंक्स होनाय दं माखासे बे अफिसियेल नटिफिकेशन PDF इंलिश नोंथांमोना नटिफिकेशनखौ नायनोबा नोंथांमोना इंलिशखौ नायनो हागोन आरो हिन्दीनिखौबो नायनो हागोन आं मोननैबो लिंकखौ भिडिअनि डिसक्रिप्शनाव होदों नोंथांमोना एप्लाइ अनलाइन खालामनो थाखाय बे एप्लाइ अनलाइनाव थांनानै एप्लाइ अनलाइन खालामनो हागोन आं बेनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिप्शनाव होनानै दोनदों 5 नाम्बार रिक्रुटमेन्टआ जोंहा DRDO निफ्राय फैदों DRDO जायनि अर्गानाइजेसन नामखौ होनदों डिफेन्स रिसार्च एन्ड डेभेलपमेन्ट अर्गानाइजेसन पस्टनि नामा होनाय दं साइन्टिस्ट बि गासै भेकेन्सि टटेल पस्टआ 158 सेलारि हिसाबै नोंथांमोना 56,100 लेभेल 10 नि जोहै नोंथांमोना सेलारि मोननो हागोन क्वालिफिकेशना ग्रेजुवेट डिग्री जानो नांगोन एज लिमिट जायफोर माने बेहाय एजनि लिमिट होदों 31 इयार्स फर OBC 33 इयार्स फर ST आरो एप्लिकेशन फिस हिसाबै जेनेरेलफोरा 100 रुपिस होनांगोन आरो SC ST फोरा बिथांमोना फ्रिनो एप्लाइ अनलाइन खालामनो हागोन सेलेक्शन प्रसेसआ भेलिड गेट स्कोर जागोन ओमफ्राय पार्सनेल इन्टारभिउ लागोन एप्लाइ मोडआ अनलाइन जबनि लकेशना अल इन्डिया अफिसियेल वेबसाइटखौ नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिप्शनाव मोननो हागोन नोंथांमोना बे भिडिअनि डिसक्रिप्शनाव थांनानै चेक खालामनो हागोन इम्पर्टेन्ट डेट्स लास्ट डेट अनलाइन एप्लाइआ जोंहा बे 17 आगस्ट 2020 नोंथांमोना 17 आगस्टनि सिगां एप्लाइ खालामनो नाजानांगोन इम्पर्टेन्ट माखासे लिंक्स होनाय दं बेहाय एक्सटेन्डेड नटिस एप्लाइ अनलाइन एक्सटेन्ड जादोंमोन नोंथांमोना बेखौबो नायनो हागोन आरो अफिसियेल नटिफिकेशन नोंथांमोना बेखौबो नायनो हागोन माखासे बेहाय माने नटिफिकेशन PDFफोर होनाय दं आरो नोंथांमोना बेफोरखौ नायजोबबानो जाबाय आं लिंकखौ होनानै दोनजोबदों आरो नोंथांमोना एप्लाइ खालामनो थाखाय बे एप्लाइ अनलाइना नोंथांमोना बेहाय थुनानै एप्लाइ अनलाइन खालामनो हागोन 6 नाम्बाराव जोंहा फैदों इन्डियान आर्मि रिक्रुटमेन्ट इन्डियान आर्मिनिफ्राय फैदों पस्टनि नामा SSC अफिसार इन आर्म फोर्स मेडिकेल सार्भिस गासै जोंहा बेनि थाखाय भेकेन्सिया होनाय दं 300 पस्ट दं आरो गासै सेलारि हिसाबै नोंथांमोना 97,000 पार मान्थ मोननो हागोन क्वालिफिकेशना बेहाय नांगोन नोंथांमोना MBBS जानांगोन नङाबा मेडिकेल क्वालिफिकेशन पोस्ट ग्रेजुवेट डिग्री डिप्ल'मा हल्डार जानायफ्राबो एप्लाइ खालामनो हागोन एजनि लिमिटआ 45 इयार्स एप्लिकेशन फिस हिसाबै गासिबो केन्डिडेटनि थाखाय 200 लादों अनलाइन एप्लाइआव नोंथांमोना बेखौ होनो नांगोन सेलेक्शन प्रसेसआ जोंहा जागोन बेहाय इन्टारभिउ एग्जाम जाया एप्लाइ मोड नोंथांमोना बेखौ अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन जबनि लकेशना अल इन्डिया अफिसियेल वेबसाइट होनाय दं बेखौ नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिप्शनाव मोननो हागोन इम्पर्टेन्ट डेट्स होनाय दं एप्लाइ अनलाइननि लास्ट डेट जोंहा 16 आगस्ट 2020 इन्टारभिउखौ 31 आगस्ट दानदों नाथायबा बे एक्सटेन्ड जागोन लोगोफोर दा लकडाउन सोलिबाय थादों नालाय एक्सटेन्ड जागोन बेयो इम्पर्टेन्ट लिंक्स होनाय दं अफिसियेल नोंथांमोना बे PDFखौ नायनो हागोन नटिफिकेशनखौ एप्लाइ अनलाइनाव थांनानै नोंथांमोना एप्लाइ अनलाइन खालामनो हागोन 7 नाम्बार जोंहा रिक्रुटमेन्टआ फैदों NCL निफ्राय जायनि अर्गानाइजेसननि नामखौ होनदों नर्दार्न कलफिल्ड्स लिमिटेड होननानै पस्टनि नामा एप्रेन्टिक गासै पस्टआ होनाय दं 1500 नोंथांमोना फिजिकेलखौ नटिसआव थांनानै चेक खालामनो हागोन क्वालिफिकेशन जायफोर बिथांमोना 80 10T एबा ITI लानाय बिथांमोनानो एप्लाइ खालामनो हागोन अनलाइनै एजनि लिमिटआ 16 इयारनिफ्राय 24 इयारसिम एप्लिकेशन फिस हिसाबै नोंथांमोना बे गासिबो एप्लिकेन्टनि थाखाय नोंथांमोना फ्रिनि एप्लाइ अनलाइन खालामनो हागोन आरो सेलेक्शना जोंहा रिटेन एग्जामबो जाया इन्टारभिउबो जाया मेरिट लिस्टनि बेसिसाव जागोन आरो एप्लाइ अनलाइन नोंथांमोना खालामनो हागोन जबनि लकेशना अल इन्डिया अफिसियेल वेबसाइटआव थांनानै नोंथांमोना चेक खालामनो हागोन नटिसफोरखौ इम्पर्टेन्ट डेट्स एप्लाइ अनलाइननि लास्ट डेटआ जोंहा 16 आगस्ट 2020 नोंथांमोना बे इम्पर्टेन्ट लिंक्स माखासे नाय दं नोंथांमोना बे अफिसियेल PDFखौ नोंथांमोना नागिरबानो जाबाय एप्लाइ खालामनायनि सिगां बेनि उनाव नोंथांमोना एप्लाइ अनलाइन खालामनो हागोन आरो गाहायाव मोनसे बर्डों एप्रेन्टिक रेजिस्ट्रेसन नोंथांमोना एप्लाइ अनलाइन खालामनायनि सिगां एप्रेन्टिक रेजिस्ट्रेसन थांनानैसो रेजिस्ट्रेसन खालामग्रोनानै बिनि उनावसो नोंथांमोना एप्लाइ अनलाइन खालामनो नांगोन दिनैनि थाखाय बेनोमोन लोगोफोर माखासे जबनि आपडेट फैनायफ्रा नोंथांमोना जायफोर बिथांमोना माने इलिजिबल बबेबा मोनसे पस्टनि थाखाय नोंथांमोना एप्लाइ खालामनो हासिगोन भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय जबनि आपडेट आरो बिदिनो टेकनिकेल भिडिअ मोननो थाखाय दिनैनि थाखाय बेनोमोन लोगोफोर गोजोन्थों